बयनिसिमबो गिबियावनो खुलुमहरबाय। जोङो खुंगा 8थि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बेनि डेटखौ सिगाङाव फोसावखांनाय जाबायमोन। फेब्रुवारि 20-21 आरो 22 फेब्रुवारियाव दा बेखौ जोङो माखासे उसुबिदानि थाखाय एसे फावसायनानै मार्चनि 13, 14 आरो 15 बेयाव लांनाय जाबाय। बे समाव आङो माखासे देरहासार बान्थाफोर बेखौ फोसावनो सिगांदों। साबसिन थुनफावथायाव दङ जोंहा 44,444 आरो मान बिलाइ। ओमफ्राय नैथि साबसिन थुनफावथायाव दङ 33,333 लोगोसे रां बिलाइ। थामथि साबसिन थुनफावथायाव दङ 22,222 आरो लोगोसे मान बिलाइ। साबसिन बिथोनगिरियाव दङ 9,999 लोगोसे मान बिलाइ। आरोबाव साबसिन फावखुंगुराव दङ 9,999 रां लोगोसे मान बिलाइ। आरोबाव साबसिन फावखुंग्रियाव दङ 9,999 रां लोगोसे मान बिलाइ। आरोबाव साबसिन देंखो सामलायगिरि 9,999 रां आरो लोगोसे मान बिलाइ। साबसिन आरिमु साजायगिरियाव दङ 9,999 रां लोगोसे मान बिलाइ। साबसिन देलायहोगिरियाव दङ 9,999 रां लोगोसे मान बिलाइ। साबसिन खसाब साजायगिरियाव दङ 9,999 रां लोगोसे मान बिलाइ। आरो बिजिरगिरि जर'खा बान्था बेयाव दङ 9,999 रां लोगोसे मान बिलाइ। आरोबाव नायगिरिफोरजों सायख'जानाय बान्था बेवहाय दङ 9,999 लोगोसे रां बिलाइ। जोंहा बेयाव गासै 12था बान्थाफोर थिनानै दोनदों। बेनिखायनो जायफोर माने थुनफावथाय लिरनो मोजां मोनो, लोगोसे जोङो बेवहाय थुनफावथायाव दङ बर' आइजो न'आव आरो बर' आइजो बाहेराव। जायफोर बर' आइजोफोरखौ थुलुंगा होनो गोसोबा बर' आइजोनि सायाव मोनसे मोजां साननाय दङ बिथांमोनखौ थुनफावथायनि गेजेरजों बेरखांहोनानै आरो लोगोसे जोंखौ मदद हैनो थाखाय गुरैयै खावलायबाय।